खानैनि ब अ नंनि रां हाबजाखोनि नोंथ' नुक्रै नंनि रां हाबजागोनि खामानि दाबो अ नंनि रां मानखादे ना माया अब आधा लिंक्रि माने हारनो दिसमान जाफैदे आधा लिंक्रि लेनिनि आधार कार्ड दङ ना क्रै आधार कार्ड क्रि दङ नों आधार कार्डनि बागै ट्राइ खालायजिया ओइ चेष्टा जे खालायजिया खालाय माने दादा भाई खस्थ' खालायजादों नोंगो बायनाय दं फाजाफा मामुनोबो दंगो बेफोर खस्थ' खालायसलिफा ओ ब्लकनि हते ताबुक जे नरक न आगेयो जे तीन दोनो हनि गसिका ताबुक रुफायाको रफैयाखौ लाय नरक तुआ सानताबु जों न' खामानो दे सुदु नुखुंसा गार' मानो दे सेस्था खालामो ताबुक तुजुरा कोनो नेता रावबो खायजाया न नेताराव खायजिया लाय जे कि प्रमोद हानि आदं रक एबा बीजेपी नि रक सीपीएम नि रक एबो फायै खकजा खंनि रक जुबाया जुबाया गासिबो खायजिया ओइ नोंसा गोरै आमुलानि खायजाय दङ आरो खायज जाय दङ दामाय नाय बेनेन्दिया दाया तुयाखौबो आमासा दिया एथिना मुलानि आगेबो रेसन कार्ड दङ आगेथ' दङ दाबो कामाय थाला जेराव मासा दंथान बागै आइथिनि बागै आंबोथ' जां थाङै जोंनियाव अखा आइथिनि बागै गोरैखा जों माखला ताव गाम नायफिले जों दाबो माखला किसा गाम नायफिले